आथिखालाव ट्राइबेल माहारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव सुलुं होननानै बुंनाय जादों जे ट्राइबेल रिजार्भेशन खथानि बेलायावहाय गुबुन हारियारि सुबुङा बे खथाखौ आवथायनानै लानाय एबा बोखेनानै लानायनि गोबां अजद फैबाय थादोंमोन आरो बे अजदखौ लाबोदोंमोन बर' हारिनि गोबांथार गौथुमफोरा लोगोसेनो ट्राइबेल हारिनि गोबां आफादफोरा थांनाय 2014 मायथाइनिफ्राय नब सरनिया बिथाङा सासे आल्फानि मैखोम दैदेनगिरिमोन हिरा सरनिया मुङै बिथाङा राजनितियाव आगान होजेनो 2014 मायथाइयाव 2014 मायथाइनिफ्राय बिथाङा क'क्राझार लकसभा बियाबनि एम.प जानानै दङ। क'क्राझार लकसभा समस्तिया ट्राइबेलनि थाखाय रिजार्भेशन खालामनानै दोनजानाय मोनसे बियाब। बुंथिनो गोनांदि ट्राइबेल हारिनि थाखाय क'क्राझार लकसभा बियाबा थिनानै दोनजानाय बे बियाबनिफ्राय नब सरनिया बिथाङा ट्राइबेलनि बिजाथि महरै गसंनानै देरहासार जाबोदों। दिनैसिमाव बिथाङा खननै एम.प जादों। 2014 मायथाइनि उनावहाय 2019 मायथाइयावबो बिथाङा एम.प महरै बिजाथि गसंनानै देरहासार जालांदों। बिथाङा ट्राइबेल खथानिफ्राय एम.प जानो मोननाङा बे आर्गुमेन्टखौ लाबोनाय जादोंमोन बर' हारिनि मोनसे गौथुम बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च। बे आफादा गुवाहाटी हाइकर्टआव पिएल होनाय जादोंमोन। गुवाहाटी हाइकर्टनि भार्डिक्ट मथे नब सरनियाया सासे बर' सुबुं होननानै सिनायथि मोननाय जायो। बे सिनायथि मोननाय हिसाबै बिथाङा गावनि एम.प मासिखौ लाखिबाय थानो हादोंमोन। जनजाति सुरक्षा मन्चआ दिल्लीयाव थांनानै आरोबाव बिनि रिट पिटिसन होयो सुप्रिम कर्टआव। नाथाय सुप्रिम कर्टआवबो नब सरनियानि जिनोखि राय होनाय जादोंमोन गुवाहाटी हाइकर्टआव बेखौनो बाहा लाखिनानै होनाय जादोंमोन। दा बै बिथिङावहाय नब सरनियाया बर' हारिनि सासे सुबुं जानानै दङ एबा गावनि ट्राइबेल सार्टिफिकेटआव बर' हारिखौ गावनि गुबै जोलै होननानै बुंनाय जादों। बेनि उनाव बे नब सरनियानि हेंथायै जिनोखि एपिल खालामनाय बेयो गैया जादोंमोन। गोबाव साननि उनावहाय दाखालि बावैसो गुवाहाटी हाइकर्टआव मोनसे भार्डिक्ट जादों। बे जाहैबाय जे नब सरनियाया बर' नङा एबा ट्राइबेल नङा। बे भार्डिक्टनि लोगो लोगोनो बड'लेण्ड हालामाव गोदान मोनसे राजखान्थियारि दोहौ सोमजिदों। मानोना सुप्रिम कर्टआव भार्डिक्ट होनायनि उनाव नब सरनियाया ट्राइबेल जानायनि उनावबो गुवाहाटी हाइकर्टआव गोदानै रिभिउ खालामनायनि जिनोखि बिजिरनाय जायो बेवहाय बिथाङा ट्राइबेल नङा होननानै सिनायथि मोननाय जाबाय। बे बिथिङाव जोङो जर'खायै सावरायनांगौ दङ एबा मोनथिनांगौ दङ। बिनि इसिङाव मा बेखौ जोङो मोनथिनो थाखाय दिनै जों सफैदों आसामनि आगुनि ट्राइबेल बिफाननि मन्थ्रि चन्दन ब्रह्म बिथांनि सेराव जों सफैदों। बेहाय जोङो सफैनानैहाय जों बिथांजों रायलायनि जे बिथाङा गाव मन्थ्रि जानो थानाय समावहाय नब सरनियानि बेलायावहाय मा स्टेन्ड लादोंमोन जों बेखौ मिथिना लागोन। आरो बिनि उनावहाय जोङो बिथांजों दान्थे बिदान्थे खालामनायनि खाबुखौ लाबावगोन जोङो दिनैनि उनावहाय गुबुन सानसे दिनावहाय जों बेवहाय रायजो राजाखौबो जोङो शेयार खालामनो खाबु होनाय जागोन। गिबियावनो जोङो सिबिनाय होदों आरो खुलुमनाय होदों मानब गेदेर चन्दन ब्रह्म बिथांनिसिम खुलुमबाय। नोंथाङा बड'लेण्डनिफ्राय आसाम बिधान सभायाव एम.एल.ए जानानै थांनानै एम.एल.ए जाजेननाय समनिफ्रायनो मन्थ्रि जादों आरो ट्राइबेल बिफाननिबो नोंथां मन्थ्रि जाहैदों उन समावहाय। नोंथाङा 2014 मायथाइयाव एम.प बिजाथि गसंदोंमोन क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय। लकसभा बियाबनिफ्राय नोंथाङा एम.प जानाय समावनो नब सरनिया बिथाङा एम.प केन्डिडेट जानानै गसंदोंमोन आरो बिथाङा देरहादोंमोन। बिथांनि सायाव गोबां अजद दंमोन जे आल्फानिफ्राय फैनाय नब सरनियाया
गाव सारेन्डार खालामालासिनो एबा बिथाङा हाथियारखौ नागारालासिनो एमपि जादों बेनि मोनसे अजद आरो गुबुन मोनसे अजद जाहैबाय बिथाङा ट्राइबेल नङा ट्राइबेल नङैयावनो बिथाङा माबोरैहाय ट्राइबेलनि सार्टिफिकेट आवथायनानै एमपि दारायनाय जाखो नोंथाङा आं गुदियावनो गिबियावनो सोंगोन जे नोंथाङा 2014 मायथाइनि एमपि बिसायख'थिनि समाव बिजाथिमोन नब' सरेनआ बिथाङा एमपि गसंनाय समावहाय नोंथाङा बै समावहाय मानो अबजेक्सन लाबोदिया जे नब' सरेनआ बिथाङा ट्राइबेल नङा नाम्बार 1 नाम्बार 2 नब' सरेनियाखौ ट्राइबेल होननानै गुवाहाटि हाइकर्टआ गनायथि होदों आरो सुप्रिम कर्टआवबो बिथाङा बे एखे रायखौ मोननाय जादोंमोन जेरावनाखि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ बिथांनि एगेन्स्टै फेल होनाय जादोंमोन बे बेलायावबो नोंथांनिफ्राय जोङो मिथिनो लुबैगोन जे नोंथांनि स्टेन्डआ बेवहाय मामोन दा गिबियावनो नोंथांनि जेनोखि दा समनि अबस्था नोंथाङा गोबाव सम सिरि दङ जों बेखौ मिथिनो मोन्दों नुनो मोन्दों गोबां खेब आङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन बिथिंनिफ्राय रिपर्टार्स दैथायहरो नोंथाङा बिथांमोनजोंहाय मोजां रायलायो नाथाय इन्टारभिउआव बाहागो लायाखै दा बैफोरनि इसिंनि बाथ्राफोरखौ मिथिनो लुबैगोन आरो रायजो राजाया नेगासिनो दङ जे चन्दन ब्रह्मआ मा खालामनानै दङ चन्दन ब्रह्मआ मा खालामनानै दङ गिबियावनो 2014 मायथाइनि बै समनि सिटुवेसन गिबियाव इंखंनि जोंहा मानगोनां राजन बिथांनिसिम आंनि गोसो सिंनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय आरो आंनि गोसो सिंनि मोजां मोननायखौ जासिग्रोबाय आरो गासै रायजो राजानोबो बे खाबुआवनो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय आरो आंनि सिबिनायखौ आं बयनोबो बावबाय साबजेक्टआ पिन पइन्ट मोनसेल' जे नब' सरनियाया सासे सरनिया मानसिया एबा सासे ओबिसि केटागरिनि मानसिया जोंनि क'क्राझार 5 नम्बर लकसभा एसटि रिजार्भ सिटआव बोरै गेलेनो मोनखो जेला नमिनेसन होलायबाय बे समावहाय बर' हिसाबै जों साब्रैमोन बिपिएफनिफ्राय आं थाबाय आरो बै समावहाय पिसिडिआरनिफ्राय मानव गेदेर इउजि ब्रह्म आरो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै आगुनि जाहा एमपि जोंनिनो दैदेनगिरि मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आदा आरो जोंनि नायल' जाल' सासेल' माने आइपिएस अफिसार एबा डिजिपि बिएसएफ आरो उनावहाय मेघालयनि गभर्नर जानाय मानगोनां रन्जित शेखर मुसाहारि आदा जों साब्रैबो नमिनेसनाव आरो जेला स्क्रुटिनि खालामो बे अबजेक्सनखौ होनाय जादों बेनि गासै डकुमेन्टखौ नायनानै बै समनि क'क्राझारनि रिटार्निं अफिसार डिसि दिनैनि एसे बारग' सिअ चिफ इलेक्ट'रेल अफिसार आसामनि नितिन खारि बिथाङा एक्सेप्ट खालामदों बिनिफ्राय बिनि नमिनेसना भेलिड जानानै गेलेबाय बिथाङा देरहाबाय आरो सेकेन्ड टाइम खेबनै टार्म अलरेडि बियो अलमस्ट कमप्लिट खालामबाय बे समनिफ्राय जिखिनि मानसिफोरनाव मोनसे आसरित साननाय एबा सिङाव मा दं माब्रै बिदि जानो हायाखै बयबो सेस्था खालामदों जोंनि आफादफोर जोंनि इन्डिभिजुवेलबो बिराद सेस्था खालामदों फैयै फैयै मोनसे खोथाखौ सम सम रायलायबोनाय जादों जोंनि बिदा फंबायफोरजों एखम्बा सानैजों साथामजों साब्रैजों कर्टआ मोनसे पार्ट खिन्थु गभर्नमेन्टआ मानो एक्सन लाया गभर्नमेन्टआबोथ' दायथ' दङ न्यायखौ होनायनि थाखाय बिदि फैयै फैयै 2018आव जेला WPTDC डिपार्टमेन्टखौ सामलायनो थाखाय आंखौ दायथ' होबाय बे समावहाय थोंजोङै मोनसे प्रथम एजेन्डाया आंना बेनोमोन जे नब' सरनियानि एसटिआ बेसेबां भेलिड जास्टिफाइड जेनुइन बेखौ दांग्रोमग्रोनाय जाथों बिबान मोनग्रोमोनै बेखौ नायनाय जादों सिङाव नायनायाव सिदा सिदा मोनसे जिनिसखौ नुनाय जादों जे WPTDCनि सिङाव मोनसे स्क्रिनिं कमिटि एबा स्क्रुटिनि कमिटि मोनसे दङ अफिसारफोरनि स्पेयार हेडिंआव जायो
दा बे कमिटियाव सासे भिजिलेन्सनिफ्राय DSP फैयो आरो डाइरेक्टर WPTBC आरो सेक्रेटारि WPTBC बे मोनसे कमिटि बे कमिटिया STनि नायग्राल' नङा SCनिखौबो बहाय नायबिजिरो OBCनिखौबो नायबिजिरो जों STखाय जोंनिखौल' जों बांसिन कनसार्न SCआवबो अनेक खेलिमेलि थायो OBCआवबो थायो आरो बिदियैनो राय होनाय जायो दा बे कमिटिनि स्ट्राक्चारा गठना आकारा बिराद रंमोन बै DSP जाय मानसिया बिल' द रेंक अफ SDPO एडिशनेल SP बे मानसियासो बै कमिटिनि चेयारमेन जायोमोन बा चेयारपार्सन जायोमोन डाइरेक्टर जायहा इकुइभेलेन्ट टु डेपुटि कमिशनार DCनि समान रेंकनि जिखुनु डाइरेक्टर स्टेट गभर्नमेन्टनि बियो इकुइभेलेन्ट टु DC दा बेसो मेम्बार जायोमोन दा बेखौ मोननांग्रोनानै बेखौ सिफायनानै रिस्ट्राक्चारिं गोदानै बेखौ गठन खालामनाय जादों डाइरेक्टर WPTBCआ चेयारमेन सेक्रेटारि WPT मेम्बार आरो नैबे DSP भिजिलेन्सखौ मेम्बार हिसाबै दोननाय जादों बिनिफ्राय आरम्भ जाबाय सकस थांबाय नबसरनिया एबा हिरासरनियानाव बियो एटेन्ड खालामाखै केयार खालामाखै सेकेन्ड टाइम थार्ड टाइम थांबाय हियारिं लाबाय फैया बिदियै कन्टिनिउ 2018निफ्राय आरम्भ खालामनाय जादों बिदिनो फैयै फैयै 2019 मायथाइयाव जोंहा आदा जनकलालमोन दावराव देख्रेब नार्जारि आदामोन बा सानसुम आदामोन कमप्लेनखौ बै कमिटियाव होजेनबाय स्क्रुटिनि कमिटियाव कर्टआ मा जादों जायाखै नोंथाङा बुंबाय कमिटियाव बिथांमोन जेरै बुंदों 2019 मायथाइयाव होबाय आरो अलरेडि गभर्नमेन्टनिफ्राय डिपार्टमेन्टनिफ्राय कमिटिनिफ्राय बेखौ स्क्रुटिनि खालामनाया स्टार्ट जाखाबायमोन आरो कमप्लेन मोनदेरबावनानै आरो जिनिसा एक्सपार्टेड जादों स्पिडि जादों रासिन स्पिडआव खारदों 2021आव आंनि बिबाना जोब्बाय आं हास्लाबबोआखै खारन टाइम लायो मोनसे हियारिंनि उनाव आरो नेक्स्ट हियारिंनि थाखाय आरो बे मिथिखागौ दा बे हिसाबै हास्लाबबोआखै बे प्रसेसआनो फैनानै नै दाख्लै कमप्लिट जाफैयो बिराद मोजां बाथ्रा जों जेखौ लुबैदोंमोन बेखौ दिनैहाय जोङो जास्टिफिकेसन एबा जास्टिसखौ जोङो मोनफिननो हाबाय बेनि गेजेराव मोनसे इन्टारेस्टिं पार्ट बे स्क्रुटिनि कमिटियानो स्क्रिनिं कमिटियानो बिफोर 2018 नबसरनियाखौ ST होननानै रिजलिउसन पास खालामनानै दोनदों मा खारनाव जाखो बोरै जाखो जेला जों नायबिजिरबाय सिङाव हाबबाय बेबो मोनसे काहानिखौ जों नुबाय बे एखे कमिटियानो नबसरनियाखौ ST होननानै स्टाम्प होनानै दोनदों नंगौ होननानै दा बेखौ कमिटिखौ रिस्ट्राक्चार खालामनानै रिभिजिट खालामनाय जादों नङामोनब्ला बे बिदिनो थासिगौमोन दा रिभिजिट खालामनायाव दिनैहाय बियो गावनि जि प्रमान पत्र STनि बिनि जि फोरमान बिलाइ बेखौ बे दाखिल खालामनो हायाखै दिनै केन्सेल जाबाय बे केन्सेला एकदम बास्तब जास्टिफाइड आरो लिगेल बेखौ बे जेरावखि चेलेन्ज खालामा बे हाला दा खोथाया बेल' बे केन्सेलेसनखौ थाबैनो सेन्ट्रेल इलेक्सन कमिसनाव दैथायहरनांगौ जाहाथे बिनि नमिनेसन एबा केन्डिडेटसारखौ केन्सेल खालामनो हायो बिनिफ्राय रिटार्निं अफिसार होनोब्ला जोंहा DC क'क्राझार बहाय थाबैनो हरहोनांगौ बिनिफ्राय जाया एटास्टेसन खालामदोंमोन सार्टिफिकेटआव जाय अफिसारा सिभिल SDO तामुलपुर बेनाव केन्सेलेसननि थाखाय बे डिसिसनखौ गभर्नमेन्टनिफ्राय थाब हरनांगौ ओमफ्राय स्टेटनि इलेक्सन डिपार्टमेन्ट होमब्लानिया सेन्ट्रेल इलेक्सन कमिसना जेला नायबिजिरबाय नुबाय कनसाल्ट खालामजोबगोन स्टेटजों रिटार्निं अफिसारजों बेनि उनावहाय बिसोरो फाइनालि स्पिकार लकसभानो हरगोन आरो बे हिसाबैनो बिनि जि केन्डिडेटसार MP सिट बियो बाथिल जाबाय 2014 मायथाइयाव नोंथाङा बुंदों जे बिथांनि जेनाखि केन्डिडेटसार बेखौ केन्सेल खालामनो थाखायहाय एपिल खालामदोंमोन होननाय जादों नाथाय जोङो दासिमाव जेनाखि नुबाय थादों जे BPF एबा नोंथाङा ट्राइबेल मन्थ्रि जानानै नोंथाङानोलायनो सर'नियाफोरनि ST होनांगौनि थाखाय
आर्गुमेन्ट होबाय थादोंमोन आरो नबसरनियानि थाखाय सेफगार्ड जानानै दंमोन। दा गासै सावरायनायावथ' हमदांनो हाबाय नोंथाङा जे बे प्रसेसखौ बोरैनिफ्राय लाबोनानै दिनैहाय बिसिम लाबोनाय जाखो बेखौ क्रेडिट डिसक्रेडिटनि खोथा नङा आरो बेखौ मावखानांगौमोन बेखौ खालामहैनाय जाबाय। दानिया जि एलिगेसननि खोथा सरनिया माहारिखौ बा मा होनो जातिखौ एसटि खालामनायनि खोथा बेखौ माने उइदाउट जास्टिफिकेसन प्रमान गैयालाबानो बिदि बुंनाया अयनाय। सरनियाखौ एसटि खालामनायनि खोथाया कर्टनि खोथा ट्राइबेल संघनि खोथा गोबां कनसालटेसन बहाय दङ। बे सोरबा इन्डिभिजुवेलि बेखौ रावबो खालामनो हाया आरो खालामनाय जायाखै बै समनि खोथाया। आरो जों जिहेतु बेखौ चेलेन्जसो खालामबोग्रा मानसि बेखौ लिगेलाइज खालामनाय बेखौ कनसिडार खालामनाय खोथा फैया। आरो जुदि आं बिदिमोनब्ला बेक्तिगतनि खोथा फैयोब्ला होमबा बै कमिटिखौ रिस्ट्राक्चार खालामनानै बे जाय कमिटिया डिसिसन लाखानानै दोननाय रेजुलिउसन पास खालामनाय जे नबसरनियाया एसटि होननानै बेखौ आं मानोथो रिभिजिट खालामहोखो दिनै फैयै फैयै बे कमिटियानो मानो दिनैहाय बिनि एसटिसिपखौ मानोथो नाखस खालामनो हाखो। बेवहाय बुंनाया खोनानाया बिभिन्न धरननि जायो खिन्थु प्रेक्टिकेल आबो एबा माने एस पार प्रसिडिउर होनोब्ला नैबे प्रसेसआवसो बे जिनिसखौ हागोन दा ओंखायनो हादों। नोंथाङा दा समाव मा खालामबाय दं? गोबावथार जाबाय नोंथाङा राजनितिनि फोथारनिफ्राय आनज्रायना दंबायदि नुनाय जादों। गोबाङानो बुंगासिनो दङ जे चन्द्रन ब्रह्मआ बहा आरो दासान्दि नुबाय थादों जे बिपिबा बिराद गिदिर गिदिर मेल खुंबाय थादों फैगौ बिसायख'थिनि थाखाय ज'जा जाबाय थादों नाथाय नोंथाङा आनज्रायगासिनो दङ। दिनै राजनितिखौ सावरायथ'ला आं बिराद मोजाङै दं। आं सानो आं बायदि गासिबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव रायजो राजायाबो बयबो गोजोन सान्थि आरो मोजाङैनो दं आं बेखौ आसा खालामो। आं मोनसे फिसा क्लियारिफिकेसन होबावनो एसे थालांदों। बे 2013 मायथाइनि जि एम.प माने इलेक्सन लकसभा इलेक्सन बेवहाय झारखन्डनिफ्राय गोदो टिउदर किस्कु रापास होननाय जाय बिथाङा फैयोमोन खेबनै गेलेफैदों बेबायदिनो सालकान मुर्मु होननाय झारखन्डनिफ्राय फैदोंमोन 2013 मायथाइयाव। बेखौ बिराद मोजाङै आर्गुमेन्ट खालामनाय जादों। बे क'क्राझार लकसभाया जोंनिया 6 सिडुलनि आवथायाव फैबाय। दा गतिके बाहेरानि 6 सिडुलनि बाहेरानि ट्राइबेला बहाय इलिजिबल नंला। कन्स्टिटिउसनेल प्रभिजनखौ बहाय गायनाय जादों आरो बे हिसाबैनो हैदिननो बिथांनि नमिनेसनखौ केन्सेल खालामनाय जादों। 6 सिडुल जायामोनब्ला 6 सिडुलनि सिङाव जोंनि क'क्राझार 5 नं लकसभाया 6 सिडुलनि सिङाव गोलैयामोनब्ला सालकान मुर्मु बिथांनि नमिनेसनाबो भेलिडमोन। आच्छा टिउदर किस्कुआ जेरैहाय मोनसे काहानि दंदेरो। बै दिननिफ्राय सालकान मुर्मु एबा बाहेरानि ट्राइबेला जोंनि क'क्राझार लकसभायाव हाबफैनो हायाखै हानायबो नङा। आच्छा बे खामानिखौ नोंथांमोनहा बे ट्राइबेल केन्डिडेटफोरा लाबोनाय जादोंमोन। आच्छा जोबोर गोजोननाय होदों जे दा समावहाय जोङो ट्राइबेल रिजार्भेसन जेनाखि थानाय एम.प खथा क'क्राझार बे क'क्राझारनि जेनाखि उन समनि थामोनथा बेयो ट्राइबेलफोरनि थाखाय जानानै थागोन बेखौनो मिजिं खालामनाय जादों। आरो फैबाय थानाय समावहाय इलेक्सन कमिसन अफ इन्डिया ECI बिथांमोना क'क्राझारखौ एसटिनि थाखाय रिजार्भेसन दोनफिननाय जादों। दाख्लै बावैसो जानाय दिनै डेलिमिटेसन बे प्रसेसआवहाय मिजिं खालामो उन समावहाय नंगुबै ट्राइबेल कमिउनिटिया बेवहाय बाहागो लानानैहाय क'क्राझारनि मान मर्यादा एबा ट्राइबेलफोरनि रैखाथिनि खामानिखौ मावबाय थागोन। दिनै समाव बेखिनियाव जोङो मोगा मोगि हाबाफारिखौ फोजोबदों। गोजोन्थों, खुलुमबाय।